खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव BPF नि मावखुलियाव बिर होबाय UPPL नि फिरफिला थारैनो मोनसे गिदिर खौरां चिरां जिल्लायाव थामहिनबा बे समाव 14 नं चिरां दुवार बियाबाव BPF राजखान्थि हानजाया लाथिख' जानो थांगासिनो दं मानोना बे समाव नुनो मोनदों जे हाथिसार प्राइमारि आरो BCDC मावखुलि बे मावखुलिया बे समाव लांदां जाबाय BPF राजखान्थि हानजाया नील जाबाय आरो बे समाव UPPL राजखान्थि हानजानि जे फिरफिला बे फिरफिलाखौ बे समाव बिर होनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन मोनसे समाव बेवहाय BPF राजखान्थि हानजानि फिरफिलाया बिरोमोन BPF राजखान्थि हानजानि बेवहाय दबदपनिया दङमोन नाथाय बे समाव UPPL राजखान्थि हानजानि जे फिरफिला बे फिरफिलाया बिरनो हमबाय आरो दिनै बे हाथिसार प्राइमारि जे मावखुलि बे मावखुलियाव थांनानै BTR नि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया बे समाव थांनानै फिरफिलाखौ बिरहोनायखौ बे समाव नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बियाबाव बे समाव BPF राजखान्थि हानजाया जिर' जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव चिरां दुवार बियाबाव बे समाव BPF राजखान्थि हानजाया लाथिख' जानायनि लामायाव मानोना नोंथांमोना नुदों जे बावैसो सान सिगाङाव बे समाव खाम्फा बरगयारि BPF राजखान्थि हानजानि मिरुनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा BPF नागारनानै UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जादोंमोन बिथाङा 14 नं चिरां दुवार बिथाङा बे बियाबनिनो आरो बिथां जगदान जानाय लोगो लोगोनो UPPL राजखान्थि हानजाया सिगांनिख्रुइ आरोबाव साबसिनै गोख्रों जाबाय आरो बे समाव मख'नांगोन जे 14 नं चिरां दुवार बियाबा BPF राजखान्थि हानजानि जे लाथिख' जानायनि मोनसे इसाराखौ बे समाव नुनो मोनदों मानोना बे समाव मोनसे प्राइमारियानो BPF राजखान्थि हानजानि मोनसे समाव फ्लेग गायनाय जायगायानो बे समाव UPPL राजखान्थि हानजानिसो बे समाव फ्लेग बिरहोनायखौ नुनो मोनदों थामहिनबा BTR नि गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया थांनानैनो बे समाव फिरफिला बिरहोनायखौ नुनो मोनदों UPPL राजखान्थि हानजानि फिरफिला बिरहोनायखौ नुनो मोनदों बेनिफ्राय रोखा जायो दे बे समाव 14 नं चिरां दुवार बियाबाव मोनसेबो बेफोरबायदि राजखान्थि हानजाया थामहिनबा BPF राजखान्थि हानजाया गोख्रों नंला मानोना बे समाव BPF राजखान्थि हानजानि मावखुलियानो बे समाव UPPL राजखान्थि हानजाजों सेजाबाय थामहिनबा बे समाव लाजाबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव 14 नं चिरां दुवार बियाबाव BPF राजखान्थि हानजाया जिर' होननानै बाथ्रा बुंथिदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा ओरैनो BPFआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय जिर' जाबाय नंखायनो जेरावहाय नैबे अफिसा जोंना मानाव गेदेर आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांनिनो हाखा आरो बिथांनि दैदेननायावनो हाथिसार आरो मा होनो जोंना देवस्रि प्राइमारियाव BPFआ जिर' जाबाय नंखायनो बे अफिसा बिथांनिनो खामानि हिसाबै BPF नि मानसिफ्रा जेरावहाय जोंनाव जइन जाजोब्बाय हिसाबै बे हाबाफारिखौ दिनै बेवहायनो लानाय जाबाय ओरैनो BPFआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय जिर' जाबाय नंखायनो जेरावहाय नैबे अफिसा जोंना मानाव गेदेर आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांनिनो हाखा आरो बिथांनि दैदेननायावनो हाथिसार आरो मा होनो जोंना देवस्रि प्राइमारियाव BPFआ जिर' जाबाय नंखायनो बे अफिसा बिथांनिनो खामानि हिसाबै BPF नि मानसिफ्रा जेरावहाय जोंनाव जइन जाजोब्बाय हिसाबै बे हाबाफारिखौ दिनै बेवहायनो लानाय जाबाय